आं बुंगोन जे जाहा सरकार दङ सरकारनि जाहा मोनसे बिफानानो जाहैबाय एनिमेल हासबेन्ड्रि दङ ओमफ्राय भेटेनारि बेखौ जाहा मानगोनां राकेश ब्रह्म बिथाङा नायो नङा होमबा निस्सय बिथाङाबो नायबाय दङ आंनिबा बिथाङा मोनथिगो नैबे एसेबां माने ASF आफ्रिकान स्वाइन फिभाराव गोबां माने बड'लेण्डआव जाखांफुनाय फार्मारफोरा माने अमाया थैलांबाय दा बिथांनियाव माखासे पलिसिया थारैनो थाखाथारगोन आरो थानोबो नांगोन दा बिथांनि सायाव सोनारगोन जे सोरबायदि माखासे कमार्शियेल फार्मारखौ बिथाङा एसेसमेन्ट खालायो बिथाङा हयथ' गावआ नायगिदिंगोन गावनि टिम हरगोन बिथाङा सोरबायदिया मोनो मोना दा आं खावलायनाया बेल' जों मोनो मोना बे सेकेन्डारि खोथा नाथाय बिथांनि जिहेतु बिथाङा EM जाहैबाय बिथांनि लिडारशिपआव फार्मारफोरखौ थुलुंगा होनायनि नामाव बिथाङा बेफोरबायदिनि सायावबो मोननैसो एडभकेसि बा कनसालटेसन लायोब्ला बिराद मोजां सोरबा मोननाय मोननायाथ' उननि खोथा नाथाय जोङो थुलुंगा मोनगोन आरो जे जेनेबा BTC सरकारनि उमुक तुमुक बिफाननि EM मानगोनां बिथाङाबो बिनि सायाव सिरियासलि माने फार्मारफोरखौ मदद बा थुलुंगा होनायनि नामाव मोनसेब्लाबो हाबाफारि लादो होननानै